खुलुमबाय बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 38 नं नैबे भैरबकुन्द हमस्थिनि नैबे सान्तिपुर VCDC आव आरो खोब दुखु गोनां बाथ्रा नैबे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो जिथु रायजो राजाफ्रा हान्थिबाय थानाय दोंसे लामा आरो बे लामाया दिनै सोरलां बोरलां जालांनायनि थासारियाव दिनैनि सानाव फैदों थारैनो नैबे समाव आंनि भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जिथु नैबे नुथायानो जाहैदों भारत भुटान सिमाजों नांजाबनाय नैबे बनगुरुम जरा फख्रि आरो नैबे बायदि रोखोम गामिजों सरजाबनाय नैबे दोंसे लामा आरो बे लामाजोंनो दिनैनि सानाव गोबां जिथु उन्दै उन्दै फरायसा आरो बेजों लोगोसे बायदि फालांगियारि जिथु गारि मटर बेजों थांलाय फैलाय खालामो नाथाय बे लामाया दिनैनि सानाव बेबायदि गुगानाय महराव फैनायनि जाहोनाव दिनै नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु जारलायाव गोग्लैदों बे थासारिखौ जोङो नैबे दिनैनि सानाव जोङो मोननो हादों थारैनो जों बुंनांगोन जिथु इसेबां गिदिर ओनसोल बे ओनसोलनि जिथु रायजो राजाफ्रा नैबे दोंसे लामाजोंनो हान्थिबाय थादोंमोन नाथाय बे लामाया दिनैनि सानाव गुगालांबाय आरो जों मिथिनो मोननाय जादों जिथु गोबां खेब जिथु खुंथाय सरकाराव थानाय जिथु दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरखौ नैबे लामाखौ बानायना होनांगौनि थाखाय खावलायनाय जादों नाथाय दिनैसिमहालागै खावलायसेयावबो बे लामाजों गावसोरनो थांलाय फैलाय खालामसेयावबो नाथाय दिनैनि बे लामाखौ बानायना होनाय जायाखै नैबे समाव आं मिथिनो नाजानाय बे समाव आंजों नैबे ओनसोलनि माखासे लाइमोनफोरा दङ आच्चा मा बुंगोन बे समाव जिथु नोंथांमोननि जिथु लामा बे लामाया गोबाव समनिफ्राय बेबायदि थासारियाव खुलुमबाय नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम आङो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ साबायखर जासिबाय जिहेतु जोंनि एरियायाव मोनसे बृहत एरिया मोनसे सान्तिपुर VCDC नि सिङाव थानाय मोनसे 4 नम्बर 1 नम्बरनिफ्राय लानानै 4 नम्बरसिम मोनसे बृहत एरिया जोंनि बियो बे एरियायाव जोंहा बनगुमजों बेजों थांलाय फैलाय मोनसे गोनांथि लामा दं बेयो एकदम बे लामाया बायबानो बियो जोंनि सिनस्रि बायनाय बायदि जायो बे लामाया दिनै मास मोनसे जाबाय मास मोनसे जासेयावबो दिनै बे लामाया बे एखे अबस्थायावनो दङ जोङो दुखु नांदों जोंनि MLA MCLA फोरखौ जों पार्टिनि मानसिफोरखौ जों खबर लानानै जों बुंदों बे लामाखौ नोंथांमोना एसे बानायना होयोबा मोजां जागौमोन नाथाय बिथांमोना बबे रायजोआव उन्दुनानै दंहैयो बबे जायगायाव दंहैयो बिथांमोना दिनैसिम मास मोनसे जाब्लाबो बे लामानि अबस्थाखौ नायाखै जोंहा थांलाय फैलायाव बहुद उसुबिदा जाबाय थादों बेजोंनो थांलाय फैलाय खालामो फरायसालियाव थांनाय गथ'फोर थांलाय फैलाय खालामो बे लामाया एसे अखा हाबावब्लानो बे लामाया जस'नायनि लामायाव फैबाय बेनिखायनो जोंनिफ्राय जों खावलायदों जाय MLA MCफ्रा एबा जाय बिजाथिफ्रा इलेक्सनावथ' फैगासिनो दङ बेखौ जायनो बानायगोन बेनो जोंनि बे बिहर एरियानि रायजो राजाफ्रा भटखौ होगोन आं सानदों आरो आच्चा जों खोनादों जिथु बियाबनि जिथु MLA बा MCLA नि अनगायैबो गोबां जिथु राजखान्थिनि जिथु दैदेनगिरि बिथांमोनाबो नैबे लामाजों हान्थिबाय थायो आरो नोंथांमोननि नैबे जिथु बरला VCDC जों लोगोसे नैबे सान्तिपुर VCDC आव बिथांमोना बाहागो लाफैयो नाथाय दिनैसिम नुनानैबो नुयै बायदि जादों बे बिथिङाव मा बुंगोन नोंथां मा बुंनो जोंबो दुखु नांदों बिथांमोना अखा नायब्लानो होनब्ला बुङोब्ला बेजोंनो आप डाउन खालामो थांलाय फैलाय खालामो जों बे लामानि थाखाय जोङो सोंहरबाय जोङो मोनथिनो जों लुबैबाय खिन्थु बिथांमोना बिनि थाखाय जेबो इनिसिएटिभ लायाखै जों बर'सो जों खोनादों माने बिनि थाखाय एक्सट्रा फान्डनो बे फान्डखौ लामा नायबाय थायोब्ला बे लामाया जनानै मथा मथि जोबलांगोन अब्लासिम बै फान्ड हमसान्दियावनो बे लामाया अबस्था गैयै जागोन बेनिखायनो जों गोख्रोङै जों खावलायदों जेन' जोंनि बे लामाखौ बानायना होयो जाय मानसियानो बानायना होगोन बे एरियानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन बे मानसियानो जोंनि सासे इसोर बायदि जोङो मोनथिनानै लागोन आरो जों गनायनानै लागोन आच्चा बेखौ माबायदि राहायै होबथायोब्ला नोंथांमोना दिनैनि सानाव मोजां जागोन होननानै सानदों बे जिथु नोंथांमोननि जिथु खुरखानाय लामा बेखौ माबायदि बेबस्था लायोब्ला बे लामायाथ' जोंहा बांद्राय बिदि नङा साइडआव जोंहा मोनसे दंग' दङ गोथौनो बेखौ प्रटेक्सन होनांगोन बेखौ ढालाय होनांगोन ढालाय होनानै बेयाव एसे सेन्ड ग्रेभेल गारनानै CC ब्लक जाब्लानो बे लामाया मोजां जाफिनगोन आरो मोजां थासारियाव फैफिनगोन आं बेखौ सानदों आरो हय नंगौ बिथांमोना नैबे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बिथांमोना जाखांफु सासे लाइमोन नैबे ओनसोलनि मोजांनि थाखाय सानग्रा सुबुंफोर होननानै जों दिनैनि सानाव जों बुंनांगोन थारैनो बिथांमोना जिथु नैबे ओनसोलनि जिथु लामा बेखौ हान्थिनायाव जिथु गोबां बेले बेजे बा जेंना सोमजिनाय बे जेंना सोमजिनायखौ लानानै दिनैनि सानाव जोंनि सिगाङाव खोब गोथौ दुखु मोननाय फोरमायनायखौ जों नुनो मोनदों थारैनो नैबे समाव आंजों लोगोसे सासे दंबावो बिथांनिफ्रायबो आं थोंजोङै मिथिनो नाजानि आच्चा नोंथाङा मा बुङो जिथु नोंथांमोननि नैबे लामा गिबियावनो बड'सा नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो साबायखर बावनाय थाबाय आरो बे समाव गमामायैनो जों बुंनांगोन जे जोंहा लामाया खननैसो जाबाय जे मोनसे माने बिदिनो दैनि खारनाव खुरखाजादों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बे लामाजों गोबां मानसिफ्रा हान्थिदों पलिटिकेल लिडार नोंथांमोनाबो हान्थिदों नाथाय दिनैसिम जोंनि साहा ओनसोलाव बेफोरबायदि जानायाव नोंथांमोना नायसननायखौ जों नुनो मोनाखै जों सानदोंमोन बे सप्ताहनि गाहाम थानायनि जेबो प्रयजन गैयामोन
मथा मथि साननै सानथामावनो बे कमप्लिट जानांगौमोन जों बेखौ हास्थायदोंमोन मानो होनोब्ला बे लामाजों गोबां स्कुलनि गथ'फोर थाङो बिदिनो गोबां बिजनेस पारपसाव मानसिफ्रा बेरायो दा नैबेबायदि जाथायखौ नुनानै जों एरियानि मानसि हिसाबै जों दुखु नांदों जाहाथे भबिष्यतआव बेबायदि दाजाथों आरो बावैसो जोंनि बेयाव जिथुनाखि जोंनि गामियाव थागिबि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बेफोरबायदिखौ जाहाथे भबिष्यतफ्राव एसे खेल खालामनाया मोजां होननानै आं सानो मोना गुना मैदेर दावदायनि बे बाथ्रा नोंथांमोननि नैबे ओनसोलाव जों खोनाबायानो थायो बे बिथिङाव नंगौ बेयो खोब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि सा ओनसोलखौ बयबो मिथिखायो जे मोनाबिलि जायोब्ला मैदेर दावदायनि थाखाय जोंहा एसे उसुबिदा जायो बेखायनो बेफोरबायदि मेटारावबो जोङो आसे माने उत्तर ओनसोलनि थागिबि हिसाबै जों रिकुवेस्ट खालामगोन जे बेफोरावबो जोंनि गेदेमा सुबुंफोरा नोजोर होनाया गाहाम होननानै आं सानो हय नंगौ बिथाङाबो जिथु गावनि मोन्दांथिखौ जोंनि सिगाङाव खोब गुवारै बे समाव फोरमायनानै होबाय आरो जोंबो बुंदों दिनैनि सानाव जि नैबे लामाजों जिथु हान्थिगिरि बिथांमोनाबो खोब जेंनाजों भुगिदों होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो जों मिथिनायाव अखा नायब्लानो नैबे बरला आरो नैबे सान्थिपुर VCDC आव माखासे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा सोरांस्लाब मोनै बेजोंनो थांलाय फैलाय खालामो होननानै जों मिथिनो मोननाय जादों अब्लाबो दिनैनि सानाव नुनानैबो नुयै बायदि मेगन खाना जानानै दङ आरो खोनानानैबो बेंगुरा जानानै दङ बिथांमोना खोनायै बायदि थारैनो जों खावलायदों जिथु फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलनि जिथु जेंना बे जेंनाखौ दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि जिथु हारिनि माखासे जिथु आफाद आरो बेजों लोगोसे राजखान्थियारि जिथु राजखान्थिगिरि बिथांमोना नैबे ओनसोलनि नैबे दोंसे लामाखौ सुस्रांना होयोब्ला जोंबो मोजां मोनगोन होननानै इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस फायर एक्स प्र पावार TCL फायर एक्स प्लास ग्रीन बेक्टरि सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमि ड्राइभ इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन